नायदो नै चिफ गेस्टफ्रा बिसोरनो आरोना नै नायदो खुलुमबाय बयनिसिमबो दिनै दंफैयो आङो थुक्राझारावहाय बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला जिथुनाखि 99थि एनुवेल कनफारेन्स BBCAनि जानो गोनां प्रग्रामा दा मोनानिफ्राय जासिगोन मथा मथि रबिबार मोनायाव जोबगोन आरो दिनैहाय सुक्रुबार जाहैबाय सुक्रुबार मोनानिफ्राय लानानै रबिबार मोनासिम जागोन आरोखि ना ओमफ्राय समबारावहाय जिथुनाखि डेलिगेट थाफैनायफोर बिसोरो न' फारसे थांफिनगोन आरोखि ओमफ्राय दा बे प्रग्रामा माबायदि जागोन नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय नुलांगोन मथा मथि आंथ' गाबोनफोरनिफ्राय एसे आपडेट होगोन दा जास्ट आङो देग्लायनि बोसोराव माबायदि डेक'रेसन खालामदों बेखौ एसे नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एक्सप्लर खालामना देखायसिगोन ओमफ्राय चिफ गेस्टआ सोर फैगोन बेखौबो आङो नोंथांमोननो एसे देखायनि दा आङो फंनैसो मिथिनानै लानि आदायानो जादों जाहैबाय बे 99थि एनुवेल कनफारेन्सनि मा बिबानाव दं होनदोंमोन आदाया औ ओमफ्राय आदाया औ दा बेबायदि आरोखि ओमफ्राय आदा देग्लायनि बोसोरावहाय चिफ गेस्ट हिसाबै बबेनिफ्राय लाबोनाय जाखो जेनेबा देग्लायनि जितु 99 जितु थिनि एनुवेल कनफारेन्स बेनि गाहाय बुंथिगिरि हिसाबै साब्रै दं जोंहा दा बिनि गेजेरावहाय एक नम्बराव जाहैबाय डक्टर प्रभु सिंह तामिलनाडु भारत बे सासे जाहैबाय ओमफ्राय सेकेन्डआवहाय रेभारेन्ड डक्टर लाल सुंनुंगा बियो मिज'रामनिफ्राय बियो ओमफ्राय सासे दङ लेफ्टेनेन्ट कर्नेल अरुण कुमार बियो वेस्ट बेंगल जाया बागदरानिफ्राय बियो गावनि बाइसाइकेलजों बियो जोंनि थुक्राझार मिसनसिम बियो आवगायबोदों आदसा माला ओंखारामोन इबा बियो थांनाय 31 थारिखआवहाय बियो ओंखारनानै मैयानि 1 थारिखआव बेलासियाव बिथाङा 2 बाजियाव सफैदों आदसा दा गोजोनथाव खौरां नैबे आदानिफ्रायनो मिथिबाय जिथुनाखि देग्लायनि 99थि एनुवेल कनफारेन्सनि चिफ गेस्टफोर सासे बुंथिगिरि दंबावो जोंहा जोंनि BBCनि जितु जेनेरेल सेक्रेटारि डक्टर रजन बसुमतारी बिथाङाबो देग्लायनि जि एनुवेल कनफारेन्स बेवहाय सासे गाहाय बुंथिगिरि होमब्ला बयबो मिथिबाय चिफ गेस्टफ्रा बबेनिफ्राय फैदों डाइरेक्ट सिलिगुरि बागदग्रानिफ्राय साइकेलजों हान्थिबोदों आरोना गावनि बाइसाइकेलजों दा रेडि खालामजोब्बाय नै जायफोरा बेवहाय डेलिगेट हिसाबैहाय थाफैयाखै बिथांमोना न'निफ्रायबो हान्थिनो हागोन आरो दाथ' आरो गारि मथरनिबो खुनु प्रब्लेम गैला गावबागाव घरे घरे थासै आरो गोबां गुबुन गारिफोरजोंबो फैनो हायो आरो लाइमोनफोरनि बेयाव बानायबाय ने आदा औ ओरैनो जोंनि बे BBCAनि सिङाव बेसेबांसो मण्डलिफोर दंथाय दायो 280 सार्च एन्ड फेल'शिप दङ 280 ने होमब्ला दा क्लियारै मिथिनो मोनबाय आदानिफ्राय गोजोननाय थाबाय बेखिनिखौ जोंनि BBCआवहाय दा बर्तमान 8था एरिया हिसाबै दङ एरिया हिसाबै ना ओरैहाय थाइखा क'क्राझार बामोनगाव क'क्राझार बरफोथार आमटेका बेनिफ्राय ओरै ढेकियाजुलि बेनिफ्रायहाय जनाय एरिया गोजोनथाव खौरां दा मोजाङै मिथिहोनायनि थाखाय दा लाइमोनफोरने बेयावनो जागोन आरोखि माने अनलि सानाव ने सेटारडे नुन सार्भिस बेनिफ्राय सानडे नुन सार्भिस ओमफ्राय मोनायाव बैयावनो जागोन मेन माबायावनो ने आदसा दा बिराद गोबां जायो नालाय सानावहाय होजोंबो जायगा थोद्लाया दा बे हिसाबैनो नैबेयावबो लानो गोनां आरो ओमफ्राय लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरखौ उन्दैनिफ्रायनो इसोरनि गियानखौ माबायदि होलांनांगौ स्पेसियेलि मेसेजबो फैनो हागौ औ दा बे हिसाबैनो बेयाव लानाय जाबाय आरोखि उन्दैफोरनि थाखाय एक्सट्रा आलासि जोंनि लकेलनिनो आरो आदसा सानडे स्कुल प्रमटार दा निस्सय खोनाबाय क्लियारैनो ओरैहाय फोसाबग्राफ्रा फोसाबगासिनो दं आरो दा नायलांनो हागोन देग्लायनि बोसोराव माबायदि डेक'रेसन खालामदों ओमफ्राय खालमासि 100 बोसोर जानो थांगासिनो दङ खालमासि बेबायदिनो सेन्टेनारि जानो थांगासिनो दङ ओरैबायदि गिदिर जागोन खालमासि दा आङो हानायखिनिखौहाय देग्लायनि 99थि एनुवेल कनफारेन्सआ माबायदि जागोन बेखौहाय एसे देखायनोसै दा जायफ्रा थाफैनो गोसो थाफैखासिगोन दा मोनानिफ्राय ओमफ्राय प्रग्रामाथ' दा मोनानिफ्राय स्टार्ट जासिगोन ओमफ्राय गेटफ्रा माबायदि बानायदों पेन्डेलफ्रा माबायदि बानायदों स' नायलांनो हागोन एसे नै बियो स्टेज जाहैबाय ओमफ्राय बेनो नै गेटआ ओरैबायदि मोजां बानायदों आरो देग्लायनि बोसोरावबो वेलकाम बरायबाय बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशन थुक्राझार मोजाङानो बानायदों दा बेखौ माने फिथा हास'थ'वाखै आरोखि ना
ओमफ्राय नै पेन्डेला बेबायदि बानायदों आरो बिराद गिदिर बेयावहाय नै नोंथांमोना नुदोंना मोजाङानो जादों ओइ नै बिराद गोलाव आरो वेलकाम मथा मथि सेल्फि जनाव हाबग्रा गेट जाहैबाय बियो ने सार औ सार औ औ ओमफ्राय दा प्रग्रामा सानबेसेनि सानथाम माने बेयावहाय आरामसे सेल्फि लाफैनो हासिगोन आरो दिनै दासो मावग्राफ्रा मावगासिनो दङ नै फुरा बानायगासिनो दं आरो नै दाउब' बानायबाय 99 इयार्स जाहैबाय दा फैयै फैयै ओमफ्राय नै बेबायदि आरो गोसो माथो गोजौआवसो दं नोंलाय बानायगासिनो नै ओमफ्राय नै बेबायदिबो बानायदों आरो बियो मा जाखो दै दङ जाहैबाय बेयावहाय नै बेयावबो बानायदों बिदि मावगासिनोसो दं लाइटिं जाजोबगोन आरो बे फुरा लाइट होजोबगोन आंसो नायनि वाव जिसास क्राइस्ट इज कामिं स' दा मोनानिफ्रायथ' जागायजेनसिगोन नालाय ओमफ्राय नै बेयावहाय एडभान्स माने 100 इयार्स जानो थांगासिनो दं नालाय गस्लाफ्रा रेडि ओंखारबोखाबाय आरो नै ओरै दं नै ब्रादार फैलाव सानाव बड'लेण्ड होनब्लासो बांसिना मिथियो जानांगौ औ ओमफ्राय जेनेबा गस्लाखौहाय गस्लाया बेफोरनो नै मोनथामसो क्वालिटिनि दं आरो दा जेनेबा लाफैनो हागोन आरोखि बयबो एडभान्स नै 100 इयार्स 300निफ्राय स्टार्टिं औ माबायदि 400 ओमफ्राय 500 बहुत क्वालिटि दं नै माबायदि नांगौ कलार दं उइदाउट कलार दं बेफोर नै दा बयबो लानानै थांनो हागोन आरोखि नै बेजों लोगोसे बेफोरबायदिबो प्रिन्टफ्राबो देखायनाय उनथिंजाय औ उनथिंजाय नै नायदो बिराद ब्रेन्डेड नै नै ब्रेन्डेड दं खिन्थु लांनो दाबावसै गाबोननिफ्राय ने सबावल' हाबनो फैलाङो औ औ लाइट बाजाराव थांनांलाया जेरै आजिखालि लाब दं आरोखि बाइकफोरजों लोगोसे औ ओरै दं नै बेखौबो लांनो हागोन नै मोजां डायमन्ड गोनांलाय हनै औ जोंख्लाब जोबखादों औ ओमफ्राय दा लांदो गाबोननिफ्राय 100 इयार्सनि एडभान्स गस्ला नै आरो बिराद मोजां दङ नै ओमफ्राय नै ब्रादार ने सानाव बड'लेण्ड वाव नै बेखौनो लानानै बोजों हान्थियो बिथाङा माबा आनिनियावसो नुदोंमोनलै आं दाखालहाय रयिंजों थांनानै ओमफ्राय मोसा अरगासिनोसो दं रयिङाजों ओइ मोसाबो अरदों माथो मानसिखौ ने नोंसोर थांनाय जायगाजों दाखाल आं माबासिमल' थाङा गिदिंना फैफिनदोंलै मा फामसार जानायखौ बानायनो होननासो थाथ'दोंमोन जों जेबो मिथिया जोंनि समावहाय जायाखैमोन दावरावआ दिनैहाय बेबायदिनो मानसि हिसाबैहाय गोबांथार जों फाबै अबस्थायाव थायो आरोना दा जोङो बोरैबा सुस्रांजानो हागोन जोङो बेबायदिनो गोबांथार इसोरनि थाखोमानाय बाथ्राफोरखौ बेयाव सोलोंलायनाय जायो दिनै जोङो न'खराव एबा जोङो मण्डलियाव बेक्तिगत जिबनफ्राव जोङो गावखौ माबोरै सोलायनाय लाबोनो हागोन दिनै बेफोरबायदिनो गोबांथार इसोरनि बिसासि दासफोरनिफ्राय जों सोलोंलायनो मोनगोन आरोखि ना दा गोबाङानो थाफैसिगोन ओमफ्राय आसा खालामदों बयबो मोजांथार इसोरनि गियानखौ लानानै थांगोन ओमफ्राय बेबायदिनो गावखौ फोथायनायाव बोलोगोरा एबा न'खर फोलेर गासैबो बोरगोनां जागोन दा बेबायदि आरोखि ना दा गोबांथार डेलिगेटफ्रा थाफैजेनबाय नै गावबागाव जायगाफोरखौ फोसाबफैजेनबाय ओरैबो थाफैबाय गोबांथार दै नै ओमफ्राय जिथुनाखि लाइमोनफोरनि बेयाव जागोन आरो ओमफ्राय आं सिङाव माबायदि डेक'रेसन खालामदों एसे देखायगोन ओमफ्राय दा बियो मा गामिनिफ्राय नै ओइ नानि मोना थाफैजेनबाय नै मा गामि नानि आमगुरि राजपारा ओरैहाय नै जोंना बाजैया फोसाबजेनबाय नै ओरैहाय फुरा क्लिन खालामगासिनो दं ओमफ्राय जोंनिया बैथिंजाय आरो बादाया जायफ्रा खाथि बिथांमोनाथ' लायस'सिगोन होनना खोनानो मोन्दों आरो खाथि थारना बिदि आरो फैलाजेनबाय गोबांथार ओमफ्राय ओरैबो फैबाय नै खोंगासिनो दं बिथिनि ने बागि औ फुरा रेडि औ नोंसिनि मण्डलिनि सिङाव बेसेबां औ नोंसिनि माबायाव चार्चआव बेसेबां न'खरफोर दं ओरैनो 27 न'खर ने औ आच्चा दा
लाइमोनफोरनिखौ नैबेयावनो खालामनाय जाबाय आरोखि ना